नै उनाव सासे लोगो दंबावो लोगो सासे दंबावो नै सिलदैसो थाबाय थायो नायनाय रं नाम्बार रायलायदो खोमा दिनैसो नुदों लोगोखौ बहाबा थांना थाहैदोंमोन इयो नै लामाया लोगोफोर बेलेग साइडनि लामा आरोना जों थांबाय थाग्रा दलंखिनि लामा नङा हायबल' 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 मालाय होननोबो खोन्थालायनांगोन जों गामिया बिराद साफा लोगोफोर नै नायनो हागोन जों गामिनि भिउजा बेसेबा साफाखा नै मार साफाखा लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना जोंनि जायगाखौ बहा दादा दे ओइ जा थांनि र' दुब्लियाव नै सान्दुं गोसाथार सान्दुं गोसाबाबो दुब्लियाव फैदो जोङो एसे लासै लासै थाबायदोयो नायलाय सोरदोबा रायलायबाय थादों मालाय लोगोआ थांगासिनो दं जों दाबो मोनहैयाखै बैयाव थांगोन जोङो बै फोथाराव बैयाव बिथिंनो थांगोन जोङो माबा मोनसे होनदोंबा नैबे हाथाय खनसे दै हाथाय नाय नोङो हाथाय जोंना हाथायफोरानो बेसेबा गिदिर गिदिरथार नै खानाया इनिया गल्डेनसो गल्डेन खानाय नै इनिया लाम्बा काटिं बेसेबा गोलाव आरो खानाया इनिया खानायखौ हास'नांला हास'नांला होनबाय थादों आङो माबा हास'नो गाख्रबबाय थादों बेसेबा साफा गायनो खानाया नै दांजालायाबो बाला हिनजाव मानसिदोनो लाजिबायनो लोगोआ आंना बिबोनाङा लाजिदोनो लोगोफोर थांगासिनो दाबो मोनहैला माला मोनहैबावगोन जोंलाय दे फट' लानोसो जाबाय नै दलंनि अबस्थाया नै लोगोफोर इजानो बारलांनांगोन जोङो दा दलंनि अबस्थाया ओइ मा कुट्रालै इयो सुगोनां नामा जायोमोन ना इखौबो सुगोनां कुट्रा इखौ जोलै लांनांगोन फिथाइखौ दलङा देनाय सोर बारहरग्रोनो हायो नायनां दे आंखौ इनिफ्राय सोरबा दायो माबा दे हाय नै केमेरामेना जोंनिया दे बिमा बारलाङा मानो हेस्स' टिनिया बोरै बारलांगोन इखौ दाख्लै जोङो तिलि दांदो गिदो तिलिया दाख्लै मानबायसो थांदो बियो दाख्लैना बियो नैबे दलङा मानबाय थांदो मिथिगोना गंनानै जनानैसो लासै लासै थाबायलांबाय थादो इयो मालाय बै बोराय मानसि बाबायानो इखि बारलांनो हायोबा जों मानो हाया देनाय दे थांहोलांसै जोंबो लोगोफोर फैदोब्रा नै लोगोफोर दलङा देनजार गिथावनाखा र' सोमावनाङा दै बेटखौ गिलायलाङोहाय र' जेनथेन हमथाग'नो हाबाय र' भगबान नै दलंनि अबस्थाया लोगोफोर फै नै हासोरफोरा गिदोनो फै आंल' गिया नों गियालै नै लोगोफोर आं जेनथेन बारग'बाय नै सानैया दाबो मोनफैबावाखै जिया जारि थाबायना फैदों नालाय मालायासो जोंसो मार गिखादो हे लाफा गुन्द्रु दङो नै लाफा गुन्द्रु नै आंहा माबा मा होनो खारदै जानो खावना लांनो हागोन दस' नै जों मोनफैबाय दा दुब्लियाव नायलांबाय थादो लोगोफोर होनलाय नै दुब्लिया लामाखौ बैथि गारबोबाय नै लामाया दलङा नै बेसर साफा रज'सोदोनो अखा हाबाय नालाय ओमफ्राय उनाव माबाबाथाय देरबाथाय जों खानो फैगोन बिसोर लोगोफोर सबखौबो जायो जोङो हाग्रा बंग्रा गासिखौबो जाजोबो रायख' गोजायानो फायखाजोबदो आरो मानिमुनि नुवाखै नोङो मानिमुनिखौनो नुवाखैनोहाय मेगनफोरा आंबो नुथ'वाखै र' मालायखौसो होनदो नै थाबायगासिनो लोगोफोर ओइनो मालाय मोसौ गुमदो मा नुवाखै नै नुदोना नुवाखै नाय एबार नुवाखै नुदोनो लोगोफोर बैथिं खावसेनि बेरायनोसो फैदो लोगोफोर जों मैगं खाया जों सानैजों माने जबायसो थागोन जों मैगं खाया दसे जग्रोन दे जों दा नोंसोरनो खाना होगोन दे सनाफोर दे खाबाय था जों माने इसोरखौ गुमनो फैदो आरो ना मा बुङो जों गुमनो फैदो इसोरखौ हो ओइ रायख' होना दे मानो रायख' नङा जोंबो जायोना जों दा माने मैगं बुरजा थानायखाय जानो बाथ'दो आरोखि ना
देलाय मांग्रि साननाङा दे जोंखौ देलायाखै जों दासो देलायहांदों बाय बांला सिख्लायाव देलायनो मोनाखैमोन मानि मुनि खाग्राफोरालाय मखै एफा गोजान गोजान मोनहैयो दसेनो सासेया बहा ओमफ्राय इसर इमान सासेया मानबाय इदि मोनहैबाय सासेया जथाबना थागासिनो नुदोंना माबायदिथार इसोरो इमान गोजान गोजानाव खारो सासे आरो नै बेरायनो फैदों नालाय मबाइलसो नायगासिनो सिख्लाफोरनि मोसानाय नायगासिनो खुदथ' मोसानो रोंखाया नालाय आंखौ नायनो थांनो र' इनि मानि मुनि खानायखौ नै सासेया इयाव खागासिनो माथो बोरायखौनो खागासिनो नोंलाय ओइखिजा फैब्रा तिलिया इखि गोरलै खागासिनो ना नोंनि आन्थाल' होनलाय मानि मुनि खाग्राफोरानो एसेल' खासिगोननो जोंखानो फैखायाखै जोङो लामाजासो बेरायनो फैदोंमोन नाथाय इसोर मानि मुनि खागोन बायनाखै फैबाय गेटखि गेटजा जोङो खालिबो गेटजा थांदो र' ना फै जोंबो ससे थांबानोसै इसोरदो इखिजा बारा गोरलै गैया तिलि ओइ जाथौ मार बोराय नों इखिजा जोंबो थांफागासिनो बिसोरजों थांफाबाय थादों जोंबो नै बिसोरो इयाव लारि जेराव मानि मुनि नुयियावनो खावब' जेराव मानि मुनि नुयो बेयावनो खावब' जखायो आरो जोंसो मेंगु फालायलायबाय माबा फै जोंबो थांफाबाय थानोसै बिसोरजों आंनि मानि मुनि खानाया मुथासेल' एसेल' खाना होदों आङो आगैनो खाना होदों मानि मुनि फैब्रा फैद' मोसौ सौजानो गिदिर नै गोरलैया जायासो जागोन इयो इमान एखे फोथाराव खानायखौनो पसन जायाबालाय बोरै जानांगौ जाखो पसन जाया जाजानो गिसिदों नै बिमाया मालाय गावनि खानायखौ ओइ मोनसेयाव मार मोजां दंमोन ना तिलियाव थांथौ माथि गालदाबाव हो इखिनिफ्राय माबा फट'खौनो लेथ्राथार जाबाय नै साना उल्था जाबायना इदिबासो मोजां नुसिगोन आरो स्रां जासिगोन इदिबा ओइथिं थांसै हो ओइथिं थांसै एबार मोसौआ मा जादों आंखौबो लांफा होनदों नामा फैयै बबाव खाफैयो नुदोंना गैयियावसो खायो बेथनोबो ओइ सोरबा लाइट जोंलायनाय स्कुटि सालायना फैदों नै बिबो मोनसे कालभार बिथिंजायनो थांगोन र' दाहाय ओरै लासैनो नै कालभारा ओमफ्राय गेटआ बैखिनियाव दङ आरो बेनो गेटआ नै बेयो गेट ओमफ्राय दा जोङो थांबाय थानोसै खाथिखिजा थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो मेरे भिडिअ को देखते जाओ और अच्छे लगे तो लाइक करिए कमेंट करिए सब्सक्राइब करिए माने मुनि खानायनि स्वभाबानो बिदिखा आरोना लोगोफोर बिदिनो जेराव साफा नुयो इयावनो जग्रब खायो जेथिं मोजां नुवा बिथिं उथिना खारो बिदिनो आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बे मानसिखौ आं दा जायखौबा होननो नागिरदों लावदुम गुमै आब' गेमस्रिनि हुवा बिसानि न'आ बैथिं जायो बैथिंजाय बे लाइन माबाखौ बारनानै बै टावार खाथियाव आरोना लोगोफोर लावदुम गुमैनि न'आ लावदुम गुमैया जोंनि ससेनिसो लोगोफोर होमबाबो खाथिब्लाबो माने गामिया एसे आलदा आरोना नामा बेलेग गामिनिया मा नाम लायनो थोरिबारि लावदुम गुमैनि गामिनि नामानो जाबाय थोरिबारियाव गुमैनि न'आ होनलाय मोजां जादों नै लोगोफोर मार आराम साफाथार जादों नै खानो मोजांथार जादों माबा गोरलै आरामथार मार मोजां जाखादो आरो दिनै मानि मुनि खानो मोजां जादों ना लोगोफोर जायाखैनो लोगोफोर एसे लासै होनो इसोर खोनाथारा मानि मुनि खानो मोजां जायाखै दिनै आं मोजांसो मोनसोदो खानो बिसोरनिया मार मोजां जादों खानो नै प्लास्टिकखौ फुवारलाय न'खौ जेसे गोरलै आरामथार दिनै लोगोफोर स्टाइलावनो जा गोलैलायबायसो स्टाइल खालामनायाव गोलैलांबाय जा लोगोफोर जों नैखि गेटजा थांसै नैजा अबे गेटआलाय ओइ गेटखौ नागिरना मोनाखै आं इनियावसो दं नै या मालाय सल' दामै हाय सनाफोर नोंसोरखौ दसे लानोसै आरो हासिमायानो जसिना लाबाय मालाय गोसो बिलाइबाय थाबाय ओमफ्राय आवनो मालाय
नोंहाबो जसिना लानाय खनसे दोननाय जनाय गाखोगोनसो इनिया नै मालाय गाखोदोंसो इया थौ इयावबो साफा साफा दोङोलै नै तिलिनिखौबो साफा नुदोंमोन आं मालाबा खाफैलायगोन दे न' मोजां मोजां नुयो गासिखौबो बेपारि जानायमोनबा खानानै फानसिगौमोन जों लोगोफोर बेपारि जानायमोनबा खानानै फानसिगौमोन नै मालाय इसोरो समायना समायनाथार दाख्लै जोंहानि हासबेन्ड मोना जावनो हाया बिनो मोनदां ना बेखौसो जावदोंमोन नै लोगोफोर बि जाबाय जोंनि गामिनि केनेल ना मा होनो केनेल होनो लोगोफोर बियो आरो दैज्लाङाव बियो पुरा दै भर्ति जायो लोगोफोर बिथिंबो नै बेसेबा साफा जादों मा होनदों हा बाव दे बारदोब्रा नोंबो बारदोलाय जेबो नङा ओंखारसिगोनसो खोमा नायलाय जाम्बाया ओंखारनाङो बारबानो जाथारोहाय बेखौ बेथोनोबो ओइ खिदोंसोगारो खानोबा खा दायो खाहैनो हागोन ओइ खिदोंसोगारो प्लास्टिकआनो लाबाखैबालाय नुदों लोगोफोर जोङो गोरिब मानसि नालाय जेराव जि मैगं नुयो बेखौनो खानो नागिरो थास' बिथ्रि नुदों नालाय खालायनोसै दा थास' बिथ्रि ओइ नै बेखौनो थास' बिथ्रि खालायनोसै लोगोफोर दाख्लै जानि माबाया लारु मोनायनिफ्रायनो माथो दलंनिफ्राय मानि मुनि खागोन होननाया मा जाख' इयाव खानो होननाया तिलिया मानो थांबाय थाख' आंबो बारनिदो लोगोफोर गोलैबा आव सर भिडिअ लाजानोबो बालायो गेट मोनबाय लोगोफोरनो गेट ओमफ्राय लोगोफोर जोङो जेराव जि मैगं नुयो बेखौनो जायो नै बेखौ नुलायबाय नालाय दा जों बेखौबो खागोन आरो खिनानै दिनै खायाबो जानो हानाय जोङो गाबोनफोर खानो फैसिगोन आरोना थास' बिथराय नै साफा साफा जाना दं बोरि हानि नालाय गोथावथार जागोन बारनो हायाखै नै जोंहा बिबनाङा बेथो बारनो हायानो इयो मालायखौसो होनदों र' आंबोसो बोरै बारबावगोन दा आयै बाख्लायबाय लावदुम मानैया नै माबा गाखोनो हायाखै सासेया गाहायथिं ओंखारबाय नालाय ओमफ्राय इखिलाय बोरै ओंखारलांगोन थांगासिनो दा जोङो थांगासिनो आरोना दे जोंना फट' सुट लानियाव दसे ओइयाव बिल्डिङाव लायनो मालाय गेटआव जोंबो एक्टर एक्ट्रिस नै गाहाय गोजौ सासे हनै मालाय खुन्थि जागाखैबाय फै सना माबार फै गाननानै थांगौलायबाय होनलाय अबेथिं मानसि गिदिर अन्थाइ दंहाय नै लोगोफोर गेटआ मोनबाय आरोना हाथिदारिनि गेट मोनबाय लोगोफोर गेट बेनो जाहैबाय जोंनि हाथिदारि गामिनि गेट नै लाजिगोन फाइनेलि जों न' मोनफैबाय लोगोफोर न' मोनफैबाय हाय सनाफोर मा खबर बा सानैबो माथो एखेथार जेवजा रखमसो नुदों आयौ नाङाहाय गखाय फोनजाया जोङो मा देन्जारसो गथ'फोरा थावजेनबो फोननो होनदों दाख्लै अखा हानायाव बिदिनो थाबायनो हायाखैमोन बेसेबा माबा जाजोबदोंमोन न' मोनफैबाय मेंगुलायबाय खिन्थु थाबायना फैनायावनो मोनफैथारबाय जोङो